hello guys, welcome back to my another video. दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने भूमिका एक्ट्रेसखौ आदा एल'ग्राया एसे एल' हरदों आरो ना ओमफ्राय माने मेथाइबो खनबावदों मोसाबावदोंसो सरिबो बुंदों ओमफ्राय माबायदि मोसादों आरो माबायदि सरि होननानै मेथाइ खनदों माबायदि एल'दों गासैखौबो नायदो थौदो गाइस गिबियावनो आंनि अननाय जासिबाय भूमिकानि डायलग मारिनाय सरि आं नोंखौ मोजां मोनो सरि आं नोंखौ मोजां मोनो बिदि बुंनाङालै आगै नोंबो बर'नि इउटिउबार मोजां आंबो बर'नि इउटिउबार मोजां बिदि बुंनाङा आदाखौ बिदि बुंनाङालै फरायनानै बुंनाङा आंबो गोबाङानो गासैबो दुखु मोनो भूमिका आगै सना नों दायो आंनि भिडिअ'खौ नायदो मोसानायनि जोबजासिम नाय